Our hearts beat to the city street. Hello logoper, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि सनजित गयारि YouTube चेनेलाव बरायना लागायनाय जाबाय। नै लोगोफोर आलु गायनो नागिरदों, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला आलु गायनायनि प्रसेसफोरखौ नुलांजोबगोन आरोना, जों माबायदि आलुखौ गायो। दायो नै जोंना ब्रादार मोना आलु गायनो थाखाय नांगोलजों सिनबोबाय आरोना, सिनबोगासिनो दङ बिथांमोना। जोङो आलुखौ मेचिननि गेजेराव गायगोन आरोना। नै होनलायबा जाबाय जायगाखौ बेसेबांबा गुवार। बे साइडआव बेसरबो फोगोन, बानलुबो गायगोन। नै जाबाय आलु जोलैया, गासै जोङो 6 बस्ता आरोना 6 बस्ता जोङो गायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आलु गायनाया माबोरै गायदों नै जोंना नै ब्रादारा होगासिनो दं, गायनाया लागायगासिनो लोगोफोर। मास मोनसेनि उनाव आलुआ बेफोरबायदि जाबाय आरोना। नै मास मोनसेनि उनाव आरोना, मास मोनसेनि उनाव बेफोरबायदि आलुआ जाबाय। नोंथांमोना माबोरै नुदों आलुखौ? आलुआ एसे खाथि खाथि जादों, थेवबो ओरैबायदि जबरदस्त दंफां जादोंना आलुआ। मबाइलावसो बारा मोजां नुवा, दाम खमनि मबाइल नालाय। खाथियाव नायबा ओरैबायदि मोजां नुयो आरोना। आरो नै ओरै बेसरा ओरैबायदि जाब्रा जादों बेसरा, माने फानगासिनो दं बेसरखौ थाइबा मुथायावनो आरोना। जायनो बायो फुनानै लांफैयो आरोना थाइबा मुथा। ओरैबायदि गोदै बेसरा, ओरैबायदि मोजां जाखांबाय। ओमफ्राय ओरै साइडआव जाबाय बानलु लोगोफोरनि, आं बानलुखौ लाना फैबाय। बेयो जाबाय बानलु गायजोबदों, बेफोराव जेसेबांखिनि माबा होदोंना प्लास्टिक बनाय, बेफोराव बानलु गायजोबदों आरोना। नै बानलु फुलिया, बेखौ बायना लाबोनाय लोगोफोर, फांसेयावनो माने बेगर बायना लाबोनायमोन, बे जावैनानै गायनाय आरोना। नै ओरैबायदि बानलु सेब्र' आरोना, इयो बानलु सेब्र'। ओरैबायदि साइसनि जादों बानलुआबो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ स' माच जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय। आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना माबोरै मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन।